खुलुमबाय लोगोफोर आंनि भिउवार साफ्रोमखौबो गिबियावनो आंनि अननायारि सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो जासि हरग्रोनाय जाबाय। आङो दिनै थांनो ओंखारदों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैला मैला। ओमफ्राय बेवहाय मानो थांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय दायो BDCY नि बिराद गिदिर सभा जागासिनो दङ। ओमफ्राय बेनि गेजेरजोंनो आं एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननि गेजेराव देखायनो सानबाय। ओमफ्राय फारियै भिडिअखौहाय जायफ्रा आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदों ओमफ्राय अननानै शेयार खालामना होनो दाबाव, ओमफ्राय लाइक खालामना हो। ओमफ्राय दायो माने भिडिअआ बोरै जालांगोन आं मिथिथ'वा। ओमफ्राय फारियै आंनि भिडिअखौहाय फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांफाबाय थानो हागोन। आं नोंथांमोननि गेजेराव जेसेबां हायो एसेबां एक्सप्लर खालामनानै देखायनो नाजागोन। भिडिअखौहाय SK ओमफ्राय मिनिया ओमफ्राय बिसोरो दाख्लि सुक्रुबारनिफ्रायनो हगारगासिनो दङ। अब्लाबो माने आं नोंथांमोननि गेजेरावहाय फिन गोदानै बे सभायावहाय थांनानै भिडिअ खालामनो आवगायबाय। फारियै बिदिब्ला भिडिअखौहाय नायलांफाबाय थानो हागोन। स' गाइस बिदिब्ला आङो दायो सफैबाय खैला मैलायावहाय। ओरैबायदि गारि नै बेवहाय, ओमफ्राय मानसिया बिराद बुरजा जादों दां। ओमफ्राय आङो दायो सिङाव थांगासिनो दङ। ओमफ्राय ओरैहाय आंजों दङ जाहैबाय ब्रादार जसेफ। ओमफ्राय फारियै भिडिअखौहाय नायलांफाबाय थानो हागोन। आं थांगासिनो बिदिबा सिङावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय देखायनो आवगायगासिनो दङ। भिडिअखौ फारियै नायलांफाबाय था। फोरबोनि रायजोआ फैनाया नै दानो मोजां खाबुआ जोंहा जिउनि जेबो बोलो गैया। बिदिब्ला फारियै नायलांदो। ओरैहाय आदामोना बाइबेल फानदों ने फंबाय दे। ओमफ्राय नै ओरैहाय नै बेफोरबायदि गितफोरनि आरो ओमफ्राय खबार। ओमफ्राय फारियै नै ओरैहाय माने ड्रेसफोर फानदों नै। नायलांफाबाय थादो। आं फार्स्टनिफ्रायनो भिडिअखौहाय लाबाय आरो ओमफ्राय ओरै दख'नाफोरबो फानदों नै। ओमफ्राय नै ओरैहाय नैबे फटकनि एलबामफोर बायदि नैबेफोरबायदि फाननाय जादों नै। ओमफ्राय बिथाङा नेपालिनो। ओमफ्राय फारियै एसे नायदो। ओमफ्राय फानग्राया आंकोल हेलो अंकल कहाँ हो रहा आपको तो पहले गुवाहाटी ठिक छ। अनि यहाँ आएर कस्तो लाग्दैछ? ठिक छ नि राम्रो मिसनको लागि बनाएको। हजुर हजुर हजुर। ओमफ्राय ओरैहाय मानसिफ्रा ज' नै बेवहाय एसे सेल्फि लाग्रा जायगाफोर थानो हागौ। ओमफ्राय नै ओरैहाय दै मेचिन मटर बाहायनानै दैखौहाय बेफोरबायदि गार्डेनावहाय सारग्रा बा बेफोरबायदि स्टाइलै बानायदों आरो नै। नायना लादो नै। आंनि गेजेराव एसे देखायलांबावनोसै। बेवहाय सेल्फि आइ लाभ BDC बेफोरबायदि बेवहाय जिरायग्रा बा फट' लाग्रा जायगाखौ बानायना होदों आरो। एक्सुवेलि दायो गिर्जाया जागासिनो दङ। अब्लाबो बाहेरायावहाय ओंखारनानै नोंथांमोननि गेजेरावहाय एसे भिडिअ एक्सप्लर खालामनो आवगायबाय। ओमफ्राय भिडिअखौहाय फारियै नायलांफाबाय थादो। ओमफ्राय देखायगासिनो दं। जेसेबां हायो एसेबां आं देखायनो आवगायगोन। ओमफ्राय नायलांफाबाय थालाबानो जाबाय। फारियै बिदिब्ला बियो जानो हागौ बङाइगाव डायसिस कनफारेन्स 2024 सार्कोल। ओमफ्राय फारियै बिसिनि
बेफोरो बिसिनि अफिसफोरनि न'फोर जानो हागौ नायना लादो नै ओमफ्राय बेवहाय दायो गोबांथार मानसिफ्रा फैनानैहाय बेवहाय दायो फट' एरि लागासिनो दङ ओमफ्राय भिडिअखौहाय नायलांफाबाय था ओमफ्राय बेनो जाहैदों सभा नैबे पेन्डेल आरो दायो गिर्जा जागासिनो दङ अब्लाबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे देखायनो आवगायबाय ओरैबायदि मानसि जादों नै जेरैबो मानसि आरोना नै सारो फालो मानसि ओरैबो दङ नै बेवहाय माखासे गिर्जा न'फोर दङ आरोना ओमफ्राय बियो जानांगौ माने बे बङाइगाव सार्कोलावहाय जेसेबांनाखि माने चार्चफोर दं बेवहाय बे गिर्जाफोरनि मुंफोर थानो हागौ नै ओरैहाय बेफोरबायदि माने बेवहाय पस्टार लागायनानै माने दोनदों आरो नै जानांगौ बियो बे मण्डलिनि बा बे सभायावहाय जेसेबां जों खुंजानाय बेफोरबायदि साइजनि जानांगौ आंनि साननाय बायदिला आरोना बेफोरबायदि जानांगौ आरो बियो बेनो जाहैबाय गेस्ट हाउस फारि नायलांफाबाय थादो नै ओरैबो दङ नै नोंनो जुदि बोरबोनि मिशननि थाखाय थाङाब्ला सोर थांबावनो ओमफ्राय फारियै नायलांफाबाय था बिसोरो बेवहाय बायदिसिना फानदों आरोना नै मुलि इरिफोरबो फानदों नै ओमफ्रायो ओरैहायबो दङ नै अफिस ओमफ्रायो दायो नायलांफाबाय थानो हागोन आरो बांद्राय गोलाव खालामाखिसै लोगोफोर आंनि एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौहाय ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइकफोर खालामना होनो हागोन लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों